आंबो नायदों मिडियायावहाय मुनमुना जा बाथ्रा बुंदों बे बुंनायनि सायाव बुंनांगौ आंहाबो जथेस्थ' दं होननानै आं सानबाय मानोना मुनमुना जा बाथ्राखौ बुंदों बेनि अपोजिट पिक्सारखौसो आं दिनै रायजो राजानो होनो नागिरदों। बिथाङा प्रमद बर'खौ प्रबन्सक होननानै बुंदों। प्रबन्सकआ सोर बेखौथ' जों बयबो मिथिखागौ। दिनै प्रबन्सकखायनो सासे उन्दै गथ' होननानै गावखौ साननानै लाग्रा मुनमुन ब्रह्मआ दिनै सासे MCLA हिसाबैबो आरो लाइसन अफिसार हिसाबैबो मोननै दरमाबो जागासिनो दङ। थारमाने बेबायदि मानसि जाय सासे आइजोआ गभर्नमेन्टखौनो थगायनानै मोननै पेमेन्ट जानो हायो। बेफोरबायदि आइजोआ रायजो राजाखौ माबायदि थगायनो हागोन जों बयबो सानना नायनायनि सम मोनसे फैबाय। आरो मोनसे बाथ्राखौ जों बुंनो हायो, बिनि बिगुमै हाग्रामाया मुनमुन ब्रह्मआ जे होनदों हत्या यज्ञ लीलाया दिनै प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTR सरकारावहाय बा BTC हालामावहाय बांसिन जाबाय होनदों। आं मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों। थांनाय 17 बोसोराव BPFनि दिनाव हाजार जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ पुलिस मिलिटारि लगायनानै हाग्रामाया गावथारहोदोंमोन। थामहिनबा BPFनि समावहाय हाजार मानसिफोरा थैनि बानाखौ बोहैनो गोनां जादोंमोन। 2 नाम्बाराव जोङो मोनसे बाथ्राखौ बुंनो हायो, हाग्रामानि दिनाव ओरैबायदि मोनसे असान्ति सृष्टि जादोंमोन, जाय असान्तिनि थाखाय गासैबो जाति जनगोष्ठियानो BTRआव थानाय मोनफ्रोमबो हारि हारिसायानो दिनै सान्थि रायजो जानो हायाखैमोन। गिलुं जादोंमोन। 2008आव 2012आव 2014आव जेसेबां माने माहारियारि माने थैनि बाना बोहैलायनाय आरो गावजों गाव बिदा फंबायनि थैनि बाला बोहैलायनाय, बे दिनाथ' बांसिन माने मेक्सिमाम होनना बुङा जों 100% हाग्रामानि दिनावनो जादों। प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव दाखालि सासे सिखावखौ आसाम पुलिसा जा इनकाउन्टारनि गेजेरजों सिथारदों, बे इनकाउन्टाराव दाय गैयै सासे सुबुङा इनकाउन्टाराव गोग्लैदों। बेनि थाखाय जोंबो दुखु फोरमायो। खिन्थु बे नङा जे बै समाव हाग्रामानि थोननाय बायदियै बा हाग्रामानि सरकारनि दिनाव मुसलमानजों बर'जों, मुसलमानजों आदिबासिजों, मुसलमानजों बा बर'जों सैलायै थैनि बाहा बोहैलायनाय बायदि जोंनि दिनाव मालाबाबो जायाखै आरो जों बेखौ मालाबाबो जानो होआ। मानोना हाग्रामाया जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सान्थिनि सोरखार, सान्थिनि हालाम, बेखौ असान्थि खालामहोनो थाखायनो बाथा बायदि खर' गैयै सासे सुबुंनि दैदेननायावबा बेखौ दैदेनहोनायनि गेजेरजों जोंनि गेजेरावहाय थैनि बाना बोहैहोनो नागिरदोंमोन। आरो दिनैबो बे बाथाखौनो बाहायनानै हाग्रामाया जौ जुवा दाइस बायदिसिना बियो एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ जानो थांहोगासिनो दङ। गतिके बिनि थाखाय जोंनि बे हालामखौ असान्ति सृष्टि खालामनो नागिरग्रा मुनमुन ब्रह्म आरो बिनि बिगुमैया दायनिगिरिया जों बेखौ कन्डेम खालामो। 3 नाम्बाराव बिथाङा मोनसे बाथ्राखौ होनदों, दिनै प्रमद बर'आ साख्रि होनो हायाखै। आं मोनसे खोथाखौसो बुंगोन, थांनाय 2020 मायथाइनि सिगां 2019आवहाय बिथांनि सरकारा जेब्ला जोबनोसैमोन, गिनानै गावनि मानसिफोरखौ माने मोनसे स्टेन्डआव लाखिनायनि थांखिजों बियो उइदाउट इन्टारभिउ माने इन्टारभिउ फाथियालासिनो फ्राय 700निख्रुइ बांसिन 750निख्रुइबो बांसिन मानसिफोरनो इलिगेलि थाखा घुस लानानै बिथांमोना साख्रि होदोंमोन। खिन्थु जोंनि सरकारा बै 750निख्रुइबो बांसिन इलिगेलि इन्टारभिउ होआलासिनो, नटिफिकेसन गैयालासिनो साख्रि होनाय बे मानसिफोरनि साख्रिखौ जोङो एसे मिटिङाव पास खालामनानै दानफिनबाय। दानफिननायजों लोगोसे BPFनि दिनाव दानानै होलांनाय जा CSB सेन्ट्रेल सिलेक्सन बर्ड, बेखौबो जोङो केन्सेल खालामनानै होयो। दानिया बाथ्राया फैदों 2020 मायथाइनि 26 आगस्तखालि निरेन चन्द्र राय होननाय सासे सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि मेम्बारा गावसिनि सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डखौ जोङो सिफायनानै होनायनि थाखाय बिथांमोना हाइकर्ट केस होयो। आरो बे हाइकर्ट केस होनायनि थाखाय जोङो नैबे थांनाय 2 बोसोरावहाय हाइकर्ट केसा सोलिबाय थानायखाय जोङो सेन्ट्रेल सिलेक्सन बर्डनि गेजेरजों
जोङो दिनैसिम 3rd ग्रेड आरो 4th ग्रेडनि साख्रिखौ जोङो इन्टारभिउ फाथिनानै होनो हायाखै। हायो हाग्रामा बायदि 2 नाम्बारि गोसोनिबा मुनमुननि बा बिनि बिगुमै हाग्रामानि बायदि जों 2 नाम्बारि गोसोब्ला दाबो जोङो रोजा रोजा मानसिनो मास्टार रल साख्रिखौ होनो हायो। खिन्थु जों मास्टार रल साख्रिखौ होनानै जोंनि बे देरफुनाय लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरनि जिउखौ बरबाद खालामनो नागिराखै। बेनिखायनो दिनै जोंनि समाजाव बिथां मुनमुन ब्रह्म बुंनाय बायदि जोङो मा होनो बियो होनदों जोङोलायनो इन्जिनियारिं खालामनो नागिरदों बा मेडिकेल कलेजाव फरायहोनो नागिरदों बोरो माथो सासेबो हायाखै होनदों। जोङो बुंदों जोंनि सरकारनि दिनाव टप 50 बेस्ट अफ द बेस्ट स्टुडेन्टफोरखौ जोङो इन्टारभिउ खालामनानै सिलेक्सन खालामनानै बिथांमोनखौ जोङो सुपार 50 IAS नि थाखाय जोङो फ्रि कचिं होगासिनो दङ। टप 50 हायार सेकेन्डारि साइन्सआव पास जानाय गथ'फोरखौ जोङो फ्रि कचिं होनानै बिसोरो माबोरै इन्जिनियारिं आरो मा होनो मेडिकेल कलेजावहाय एडमिसन लानानै गोरलैयैनो इन्जिनियारिं आरो MBBS पास जानानै जोंनि हालामखौ सिबिनो हागोन बेनि थाखाय जों राहा लामा लादों। खिन्थु मुनमुन ब्रह्म बिथांखौ आं खावलायनो बुंनोसो नागिरदों नोंनि बिगुमाया थांनाय 17 बोसोर जौ जुवानि मेला ड्राग्सनि मेला आरो बायदिसिना एन्टि ससियेल एलिमेन्टनि अनगायै जेबोखौनो मावाखैमोन आरो नोंबो मुनमुन ब्रह्मआबो जे बेनि भागिमोन दिनै बे बाथ्राया स्पष्ट जानानै फैदों। बेनिखायनो सिबिजाथाव जोंनि बिटिआरनि साफ्रोमबो रायजो राजाखौ आं बेखौसो फोरमायनो नागिरदों दिनै जि हत्यालिला जादों होननानै बुंदों जोंनि गेजेराव जा सरकारा मा होनदों साख्रि होआखै होननानै मुनमुन ब्रह्मआ अजद दैखांदों। बेनिफ्राय जोंनि जा लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफोरखौ मा होनो इन्जिनियारिं फरायनायनि थाखाय बा मेडिकेल साइन्स फरायनायनि थाखाय बा IAS जानानै जोंनि हालामखौ दैदेननायनि थाखाय जोङो जा सुबिदा खालामनो नागिरदों बेनि हेंथायै जोंनि समाजखौ गाज्रियै माने दैदेनलांनायनि जा बिथाङा थुलुंगानायजों समाजखौ बोखेनानै लांनो नागिरदों बेखौ आं कन्डेम खालामो आरो कन्डेम खालामनायजों लोगोसे भबिष्यताव नोङो सासे सिबियारि समाज सिबियारि जानो लुबैदोंब्ला मोजां रावजों मोजां मिजिंजों समाजखौ थुलुंगा आं बेखौसो खावलायदों। मानोना नोंनि नंगुमैया थांनाय डिसेम्बर 2 बोसोरावहाय सानसेबो एसेम्ब्लियाव मिटिं खालामबा गाफैफेराखै। एसेम्ब्लियाव गायैनि थांखियानो जादों नोंनि बिगुमैया जे सान्थिखौ हजम खालामनो हायाखै, नोंनि बिगुमैया जे जौगानायखौ हजम खालामनो हायाखै, नोंनि बिगुमैया जे जौ जुवा ड्राग्स मेला बायदिसिनाखौ फोजोबनायखौ हजम खालामनो हायाखै बिनि जानानै नोङो एडभकेसि खालामनाया जोंनि थाखाय लासिंसिं बाथ्रा। प्रमाण दङब्ला जों होनो थाखाय खावलायो मुनमुन ब्रह्मखौ आं बेखौसो बुंनो नागिरो थांनाय 17 बोसोराव BPFआ जाबायदि जाख्ल'दों बे जाख्ल'नायनि हाइ कर्टनि जा जाज बे बावैसोनो होनो थांगासिनो दङ। प्रमाण मोनगोन दिनै प्राय 60 crore बांसिन जा 2 नाम्बारि साप्लाइ माबानि मा होनो इरिगेसन डिपार्टमेन्टनि बेखौबो बावैसोनो जोङो कर्टनिफ्राय मोननो थांगासिनो दङ। सोर सासे बेसेबां जाख्ल'दों बिनि प्रमाणखौ होगोन। खाफाल गाज्रि जोंनि सरकारा बोसोरसे जोङो कभिडनि थाखाय जोंनि खामानिफोरखौ मावनो हायाखैमोन बेनिखायनो दिले जादों। हाजारखि गाबख्रावा दिनै हाग्रामाया गावखौ जाख्ल'नायनि केसनिफ्राय बारग'नो गावखौ समाजनिफ्राय सेन्देलनि माला गानहोजानायनिफ्राय गिनानै बारग'नो थाखाय RSSनि सिङाव थांनानै गावखौनो बासायनो नाजादों। खिन्थु जोंनि प्रमद बर' बिथाङा खुनु RSS BJPनि जों कनभार्ट जानानै बा बिनि सिङाव थांनानै जोंनि समाजखौ फाननो नागिराखै बा बासायनायनि मुङाव हाइड एन्ड सिक गेम गेलेनो नागिराखै जायखौ हाग्रामाया मावगासिनो दङ। बिथिं आरो प्रेस मोसाहारि MCLA बिथाङा बुंदों दासिमबो गांसेबो हानि पाट्टा रानाखै थगायगासिनो दं होनना बुंदों। जाम्बा प्रेस मोसाहारियाथ' जाम्बासो। प्रेस मोसाहारिनि जायगायावनो माथो 875टा फेमिलिनो आंहा राननानै फैदों दाखोन। प्रेस मोसाहारिनि जायगायावनो 875टा फेमिलि। जाम्बाया निउस नाया नामा बेलाय? आरो बिसिनि MLA मा नाममोनलाय प्रेसनि MLA सरनानो बे गावनो राननो मोनदों। फट'आनोथ' आंनियावनो फट'कपियानो
हाजार हाजार मानसिया लेन्ड मेलानि गेजेरजों दिनै हा मोनदों। BPMनि समावथ' कुनु मुसलमाना हा मोनाखैमोन, कुनु आदिबासिया हा मोनाखैमोन, गासैबो हानि मोन्थाइनिफ्रायनो जानगारदोंमोन। जोंथ' दिनै केबल बर'निल' नङा, बिटिआरआव थानाय साफ्रोमबो बिटिआर बासि जायफ्रा आयेन बायदियै बिटिआरनि मानसिफोर बिसोरो जों हानि मोन्थाइखौ होगासिनो दङ। जोबथा कुइसन मुनमुन ब्रह्मआ बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ बिटिआरनि नंगौना नङा सन्देह दं होनना बुंबावदों। गावनो नंगौना नङा गावखौ प्रकास खालामबोथों बियो, गावखौनो बुंग्रोथों मुनमुना बिटिआरनि नंगौना नङा। मानोना मुनमुना बहा हाबा जाहैदों बहा मादों बिनि माबाखौ सर्सखौ नोंथांमोना लाग्रोनानै कुइसन खालामबा साबसिन जागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।